नंगौ लकसभ बिसायख'थिनि भट साननायनि समा गेजेराव आरो माखासेल' घन्टा दंसै। माबे रायजोआव माबे दोलोआ देरहागोन आरो माबे रायजोआव सोर माबे मासियाव देरहागोन गोबां गोनो गोथो एक्जिट पलखौ लानानै दायो सोलिदों दान्थे बिदान्थे। रायजोनि गासै मोनब्रै लकसभा बियाबाव गोबां दान्थे बिदान्थे माखासे नेशनेल मिडियानि एक्जिट पलखौ लानानै, नाथाय जोंनि बिटिआरआव मोनसेल' लकसभा बियाबखौ लानानै गोबां आसा खालामदों। मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि बिजाथिखौ आसा खालामदों, नाथाय नोंथांमोना थारैनो माबे जोंनि बिटिआरनि सिङाव जाय बर' हारिनिनो आसा खालामनानै दं बेनो जाहैबाय 1 नं क'क्राझार लकसभा। रायजोनि गुबुन गुबुन बियाबखौ गारनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजायानो आसा खालामदों 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि फिथाइखौ मोननो एबा 10 बोसोरनि उनाव जोंनि बर'नि सोर दैदेनगिरिया एमपि बिसायख'थियाव देरहागोन एबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिपिएफ इउपिपिएल कंग्रेस साथाम एबा मोनथाम दोलोनि गेजेराव माबेया देरहागोन दिनै एक्जिट पलनि गेजेरजों गोबां गोनो गोथो। थारैनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर एबा फोरमायनो हागोन दि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै बर' हारि नाङैनो मोनसे सिमां दङ, बर' हारि नाङैनो मोनसे थांखि दं, जाहाथे बर'निफ्राय सासे दैदेनगिरि एमपि लकसभा बियाबनिफ्राय एबा लकसभा एमपिनि सासे एमपि बिजाथि दैथायहरनांगौ। खाम्फायानो जा एबा जयन्त बसुमतारी एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीयानो जा बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारियानो जा, नाथाय बर'निफ्राय सासे दैदेनगिरि एमपि थांनांगौ। मानो होनब्ला थांनाय 10 बोसोराव बर'नि मुं लानानै जिएसपिनि बिजाथि नब कुमार सरनिया बिथाङा एमपि जानानै थांबाय। गोबां बर' हारिया लस जाबाय एबा गोबां जेंनायाव गोग्लैबाय होननानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो। थारैनो नोंथांमोना सोरबायदि दैदेनगिरिखौ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय एमपि जानायखौ लुबैयो? इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी ना खाम्फा बरगयारी थामहिनबा बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथांखौ ना कंग्रेसनि बिजाथि गर्जन मोसाहारि बिथांखौ? नाथाय दिनैनि समाव कंग्रेसनि मुङा एसेबां जोंनि बिटिआरनि सिङाव एबा बयनिख्रुइबो आसा खालामनाय बिटिआरनि रायजो राजाफोरा बे जाहैबाय कंग्रेसनिफ्राय दिनै सरसा गैया बा सावरायनाय गैया। नाथाय बिटिआरनि बे नायले मोनसेल' 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारी आरो इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनि बाथ्राया सावरायजागासिनो। थारैनो नोंथांमोननि बायदिब्ला एबा बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन बायदिब्ला सोरबायदि दैदेनगिरिखौ नोंथांमोना लुबैयो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। जयन्त बसुमतारी ना खाम्फा बरगयारी देरहागोनखौ नोंथांमोना सोरखौ हास्थायनानै दङ? नोंथांनि गोसोनि साननायखौ फोरमायहर। कमेन्टनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा एक्जिट पलनि नोंथांमोननि साननाय उदां सोंथि बेखौ नोंथांमोननि एबा नोंथांमोननि गोसोआव जा सानना दं, खाम्फा बरगयारी बिथाङा देरहागोन ना जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोन? नोंथांनि उदां सोंथि एबा जोंनि उदां सोंथिखौ लानानै नोंथाङा नोंथांनि गोसोनि उदां फिननायखौ होनो हागोन जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों। बे समाव फिन फोरमायबाव सोर देरहागोन जोंनि बर' हारि नाङैनो आसा खालामनानै थानाय बिटिआरनि बायजोनि बर' हारिफ्राबो दिनैनि समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै गोबां सावरायो, गोबां हास्थायो, गोबां मिजिं दं। जायखिजाया बर' हारिनि सासे दैदेनगिरि थांनांगौ एमपिआव 10 बोसोरनि उनाव सुबिदा मोन्दों होननानै गोबाङानो सावरायदों आरो बर' बिटिआरनि बायजोनि रोजा रोजा लाख लाख बर' सुबुंफ्राबो दिनै बुंदों 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव थारैनो सोरखौ देरहानो लुबैयो? गोबाङानो इउपिपिएलनि मददगिरिफोरा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोन होनना बुंदों आरो बिपिएफनि मददगिरि बिथांमोनाबो बिथांमोननि साननाय हनाय बायदिब्ला बिथांमोनाबो गोबां भट मोननानै खाम्फा बरगयारी बिथाङा देरहागोन होननानै बिथाङा खाम्फा बरगयारीनि मददगिरि एबा बिपिएफनि मददगिरिफोरा बे बाराव बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारी बिथाङानो देरहाखागोन होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां कमेन्टनि गेजेरजों पस्टनि गेजेरजों फोरमायलायदों, वाट्सएपनि गेजेरजों आरो गोबां एक्जिट पल दिहुनदों। गोबां माने भट 5 लाख 4 लाख सोरबा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा एबा बिपिएफनि मददगिरिफ्रा बुंदों 5 लाखनि बांसिन भट मोननानै बिपिएफआ देरहागोन। आरो गुबुन फारसेथिं
इउपिपिएलनि मददगिरिफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों 4 लाख 5 लाखनि बांसिन भट मोननानै इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोन होननानै गोबांनो गावबा गावनि साननायखौ फोरमायदों। थारैनो बे समाव रायजो राजानि साननाय आरो फिननाय आरो लुबैनाया मा बेखौ जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोन ना खाम्फा बरगयारी बिथाङा देरहागोन ना गर्जन मोसाहारि कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारि बिथाङा देरहागोन। थारैनो नोंथांमोननि गोसोनि साननाय एबा गोसोनि फिननायखौ उदां जोंनि कमेन्ट सेक्सननि थाखाय एबा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।